बाथ्रा बुंबाय थादों जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा ट्राइबेल संघ आरो आसामाव थानाय प्लेन्स ट्राइबेल बिसेसकरि गुबुन गुबुन फरायसा आफादफोरखौ ज' खालामनानै जों मोनसे समाव सिसिट'आ होननाय मोनसे आफाद दादोंमोन आरो बे आफादनि गेजेरजों जोङो गोबां हाबाफारि लाबोबाय थादों। भारत सरकारजों गोबां खेब सिसिट'आनि जानानै जोङो सावरायबायदों आरो बावहाय जोङो खुनु बे मोनद' हारिखौ एसटि जानो मोना होननानै जोङो बुंबोबाय थादों। गोबां खेब बेबायदि लोगो हमहैनाय जादों आरजिआइखौ नेशनेल कमिशन फर शिड्युल ट्राइबनि चेयारपार्सनफोरखौ लोगो हमहैनाय जादों। 3 माससो सिगां बिटिसिआव दावबायफैनायावबो जों एबसुनिफ्राय बिथांमोनखौ जों चिरांनि सिगनेट हटेलाव लोगो हमनानै आरो बेयावबो बुंदोंमोन। दा जियानो जाया मानो जोंनि गेजेराव एसे साननाया मोननै रोखोम जाबाय थादों। सोरबा बुंदों एक्जिस्टिं ट्राइबेलफोरनि खुनु खहा जायाजासे होजायो बिदि बुंदों। दायो मानगोनां आफादगिरिया बुंबाय जे बिलआ बेबायदि फैयाखै, बिसोरखौ एसटिअ जे होनबाय थादों, बे एसटिअ होननानै जेबो फैयाखै, एसटि नालाय एसटि बेबायदिसो बिलआ फैदों। जेखौ जोंखौ बुंदोंमोन जे खहा जानाय नङा, आसामाव एसटि पि, एसटि एइच, एसटिअ जागोन, होनबा थाखानाय खुनु एसटिफोरा खहा जानाय नङा बेबायदि बुंबाय थादोंमोनब्लाबो बास्तबआव किन्तु बेबायदि गैया। आरो जों जेराव मिथिगौ अल इन्डिया एसटिआ मोनसेल'खा। दायो अल इन्डिया जेसेबां ट्राइबेलफोर दङ बे ट्राइबेलफोरनि जे सुबुं सानखो बिनि पार्सेन्ट हिसाबैब्ला मिनाया मात्र 1 पइन्ट सामथिं बेल'। नाथाय बे मिनाफ्रा ओरैबायदि गोजौ थाखोनि बिसोरो जायनि थाखाय अल इन्डिया जेसेबां साख्रि बाख्रि सुजुग सुबिदा मोनखादों 33.7% बे हारसिङै मिनाफ्रा लागासिनो दं। दा बे खुब जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। बेनिखायनो जोंनि स्टेटआ बेबायदिनो जे बिसोरखौ जाहोनो मोना नालाय मोना, बेयावसो जों बुंदों एडभान्स आरो पपुलास। कच राजबंशिफोरा बुङो जों 60 लाख, आदिबासिया बुंदों 60 लाख, मरान मटक आहमफोरखौ हिसाब खालामबा फ्राय 1.5 कोटि बिसोर गोदान एसटि जानो फैगासिनो दं। जोंलाय बेसेबां दं? बर' राभा गासैखौबो जों सानजोबोबा 30 निफ्राय 40 लाखआव 39 जोंनि हिसाबाव 39 लाखसल' दङ। होमबा बिसोर जोंनि फानथाम जुदि फैयोबा जों हागोन नामा? दहाय मानगोनां आफादगिरिया बुंदों 96 नि बाथ्राखौ। माजुलिनिफ्राय मिसिंफ्रा जेननानै करुणा दत्त होननाय राजबंशिया एमएलए जादों 96 आव। कटन कलेज, इन्जिनियारिं कलेज, मेडिकेल कलेज जेसेबां फसंथानफोर दं सोलोंथाइ 98% बिसोरनो आवग्रिजोबदों। बिसोरो मानोना एडभान्स। जोंनि लवार आसामाव थानाय कच राजबंशिफ्रा एसे गाहाय जानो हागौ, नाथाय आपार आसामाव थानाय गुबुन गुबुन जायगायाव थानाय कच राजबंशिफ्रा जोंनि बिराद एडभान्ससिन, आहमफ्रा बहुत एडभान्ससिन। जों बेफोरबायदि गोबां जुक्तिफोरखौ जोङो बुंबोबाय थादों, जायनि थाखाय आरजिआइ बा एसटि कमिसनफ्राबो 8 बार रिजेक्ट खालामदोंमोन। दायोथ' पलिटिकेल प्रेसाराव बिथांमोना दायो माने हरनाय मानाय बेबायदिखौ खालामबाय थादों। जेखि जाया जोंनि खोथाया बेनो जे जों साननो नाङा, गोबाङानो सानबाय थादों जे माने 10%आ जोंहा खहा जायाबानो जाबाय। खालि जों साख्रि बाख्रिखौल' सानबा बोरै जानो? ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि खोथाखौ जों मानो सानाखै? ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआवथ' बिसोर थानो मोनजोबसिगोन ना होमबा? जेरै फरेस्ट डुवेलार्स एक्ट एसटिफ्रा मोनो, बिसोरो आदार्स फरेस्ट डुवेलार्स एक्ट, किन्तु बिसोरनि थाखाय क्राइटेरिया आलदामोन। 75 इयार्स जानांगौ, मोनथाम जेनेरेसन बा 25 मोनथाम जेनेरेसन बिसोर मोना। किन्तु दायो जुदि एसटि जानाय लोगो लोगो गासिबो बिसोर मोनजोबसिगोन, सुजुग सुबिदा गासिबो फरेस्ट गासिबो मोनजोबसिगोन। ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ मा जागोन? जों खालि बे साख्रि बाख्रि 10%आ जोंहा खहा जायाबानो जाबाय होनबा बे जानाय नङा। जों काउन्सिलनि खोथाखौल' नङा, जोंनि 6 शिड्युल काउन्सिल बा अट'नमास काउन्सिलनि खोथाखौल' नङा, काउन्सिलाव गैयैथ' मेला बर' मानसिफोर दङ ना, बिसोरनि खोथाखौबो जों साननांगोन। दायो जुदि हमनानै ला बे खाथिनियावनो जों जुदि हिसाब खालामोबा दिनै ढेकियाजुलि समस्तियाव बर'आ 40,000 दङ भटार्स, आदिबासिफ्रा 70+ दङ। बे रिजार्भ जुदि जायोबा 40,000 बर' थाबाबो जोंनि बर'आ बाहाय जेबो खालामनो हानाय नङा। दायो गहपुरा हमनानै लाबाय, गहपुर जानोबा जुदि कच राजबंशि होनाय जायोबा बेयाव थानाय जोंनि बर'फ्राबो बेबायदि खुनु सुजुग सुबिदा मोननाय नङा। बेनिखायनो खालि जोङो काउन्सिल एरिया 10% बेबायदिखौल' जों सानाबालानो गासैखौबो जों एसे गुवारै जोङो साननांगोन। बेनि थाखाय
जोङो मोनसे सर्सा लाबोनांगोन बेखौ जोङो सानबाय थादों दायो कमिटिखौ नायोबा साबा कमिटि जादों नंगौ कनभेनरा जोंनि बर' मानसियानो जानो हागौ नंगौ नाथाय बे साबानि साब्रैया बिजेपि बाहाय दोननाय जादों सानै बिग्रा मानसिखौ तपन गगৈ आहम जायफ्रा एसटि बिगासिनो दं पल्लभ लोचन दास आटसानि जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि जाबोबाय जायहा एसटि डिमान्ड खालाम दिनै मन्त्रि जाफैबाय बिसोरखि नागारगोन नामा दा ओंखायनो इजि नङा ओंखायनो जोंथ' सानदों बे कमिटियाव जोंनि सासे बर' मानसि दंबाबो मन्त्रि दंबाबो साब्रैयानो जिहेतु बिजेपि ओंखायनो बिसोर गावसिनि गोसो जानाय बायदि खालामो आरो कमिटिखौ जों खुब साननांगौ जों नायदों गुबुननि रिफारेन्सखौबो जे बेबायदि मेला कमिटि दाबाय कमिटिया 10टा साजेसन होबाय साप'ज बे 10टा साजेसनखौ जे भारत सरकारा लाजोबगोन बिदि नङा जिहेतु बिल लाबोखांनायनि उनावसो कमिटि दाबाय कमिटिया 10टा 20टा होगोन जों एबसुआ बुंनो जाहोआ साहित्य सभाया बुंगोन जाहोआ सोरबाया बुंगोन जाहोआ बे 1 2 3 4 11 नाम्बाराव थागोन जोंनि जाहोआ होननायफ्रा भारत सरकारा बुंगोन कमिटिया 20टा साजेसन लाबोदोंमोन बिनि गेजेराव 1 निफ्राय जों 10 जन कमिटिनि जे साजेसन बे साजेसनखौ लाबाय किन्तु जोंनि जाहोआ होननाय 11आवसो दङमोन बेबायदि जों गोबां गुबुननि जे माने कमिटिफोरनि जे साजेसन बे साजेसनफोरखौ जों रिफारेन्सखौ जों नायदों दायो बिहाराव उरिष्याव झारखन्डआव जायफ्रा एसटि नंखाया आदिबासिफोरनिबो बेखौ जोंनि आसामाव एसटि खालामजोबनो थाखाय बिसोरो लाबोदों दा बे जिनिसफोरखौ जों साननांगौ आदिबासि अब्लिक टी ट्राइब्स होनदों जाथावै मानसिफोरखौबो जुदि खालामजोबोबा जेफ्रा आदिबासिबाबो बिसोरो गावसिनि झारखन्डआव नंबावा उरिष्याव नङा बिहाराव नङा बेंगलाव नङा बेफोरबायदिखौबो जोंनि लिस्टफ्राव लाबोजोबदों बेनिखायनो बे इस्युनि सायाव खुब सिरियास जानाया जोंहा मोजां होननानै जों सानदों आरो जों बर' हिसाबैल' नङा बर'आ लिड लानानै ट्राइबेल जेसेबां दं जों ज' खालामनानै बे बिलनि हेंथा खालामनांगौ होननानै जों सानदों जोंथ' खालामखाबायबो मैयाबो जोंहा जोंनि रेलियाव जों बे मोनसे पइन्टखौ लाबोदोंमोन बेनिखायनो जों मोनसे बर'नि बयजोंबो मानिजानाय मोनसे आफाद हिसाबै बर' थुनलाइनि जोंनि थान्दै मेलाव जों बेखौ रेजलिउसन मोनसे लाबोदों जेन गोथौ आरो गुवारै सानलायनाय जायो मानोना बेवहाय जोंनि बर' माहारियारि जे एलाइड अर्गेनाइजेसनफोर दङ जों खनसेनि बायनि सायाव सावरायलायनो हायो बेबायदि साननानै जों बे रेजलिउसनखौ लाबोदों जोंनि फंसेल' बुंनाय बाथ्राया बेनो जे दिनैनि तारिखआव बिथांमोनखौ एसटि जाहोनायनि जोंनिया 10% खहा जायाबानो जागोन होननाय खोथाखौ जों सानाबालानो बिथांमोनखौ जायफ्रा जोंनिख्रुइ एडभान्ससिन आरो माने पपुलास संख्यायाव बारासिन बिसोरखौ होबथानायानो जोंनि थाखाय मोजां जागोन होननानै जों सानो गोजोन्थों